नै लोगोफोर आंना दरा केकआ जाबाय बानायखांबाय लकेल दरा केक आं बानायनाय आरो आंनि आखाइजोंनो ओमफ्राय एसेबाबो जानाय बायदि मोनदों आंलाय लोगोफोर बिराद गोथाव जादों गोजौआवहाय आङो फट' होना होदोंना डरेमन ओमफ्राय केकनि बेखौनो बानायदों आङो लोगोफोर ओमफ्राय बांद्राय गाज्रिबो जायाखैने लोगोफोर आंनाबो मोजाङानो जादों एखेहांआनो आंनि चेनेलाव बयखौ बरायहरफिननाय थाबाय ओमफ्राय आङो दिनै दरा केक बानायदों लोगोफोर ओमफ्राय आङो बेखौ बोरै बानाया मा होनानै बानाया नायलांबाय थादो लोगोफोर नोंसोरबो मिथिनो लुबैदोंबा बेखायनो लोगोफोर बेखौ आं बोरै बानाया नोंसोरबो बानायोबा नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम दाउदैखौ दैसे होनसै आङो लोगोफोर दाउदैखौ होआबाबो जागोन जेबो नङा ओमफ्राय आङो दाउदैयाबो दङमोन नालाय दैसे ओंखायनो होना होबाय आरो दायो सिनि होनसै आङो लोगोफोर जाहाथे नांनाय बायदि आरो नोंसिनि जखा बायदि नोंसोर बेसेबां गोदै जायो बेबायदि आरो आंबो एसेल'सो होबाय बांद्राय बुरजाबो नङा खमबो नङा आरो ओमफ्राय सदा होबाय आङो दायो नायलांबाय थादो लोगोफोर आङो लिरनानैबो होखादों बुङाबाबो गाइखेरखौ एसे होग्रोनानै लाबाय आङो ओमफ्राय बिदिनो गाइखेरखौ एसे होनानै मैदाबो एसे होनानै लगायनानै लाबाय थानोसै आरो बिदिनो गलायनानै लाबाय थानोसै माबा आमथा आमथा जाजासिम आरो बिदिनो गलायलांबाय थानांगौ आरो सारायाव थाव एसे होनानै लानोसै आङो ओमफ्राय बेखौ फुगारफिननानै लानोसै ओरैनो एसेल' आरो जाहाथे सिथाबैनि आरो दिनैसो फार्स्ट बानायदों आंबो लोगोफोर ओमफ्राय आङो जागोन ना जाया सानबाय थादोंमोन आरो ओमफ्राय मोजाङानो जादों नै खामनाय बायदि नुयो खामाखै ओरैनो कालार जायो आरोना बिदि ओमफ्राय बारा मोजां कालार जाजोबासै आंनिया आङो थाब बोखारबाय थाबायना ओमफ्राय बिदिनो बानायो माबाखौबो दरा केकखौबो ओमफ्राय आङो बेखौनो बिदिनो बानायनायदोंमोन आरो आंना बारा मोजां जायासै थावबो बांद्राय नाङा लोगोफोर ओरैनो खम समावनो एसे बेजोंनो जायो आरो बांद्राय थावबो नाङा ओरैनो मैदा ओमफ्राय बिदिनो न'आव थानाय बे सदाया ओंख्रियाव होग्राया बेखौ होबानो जायो ओमफ्राय गाइखेर होमबानो जायो मोजांसो आंबो दिनै बानायनायनानै मिथिबाय आरो मोजाङानो जामारो अबेबाफोर थांब्रबनोबा थाब बानायनानै जालांनो हायो आरो नोंसोरबो ट्राइ खालामनाय लोगोफोर बिराद गोथावबो जायो बिदिनो सिनि गाइखेर सदा मैदाल'सो नांगौ बांद्राय जेबो बुस्थु नाङा
दायो आं गासिखौबो सावखांजोब्बाय नै लोगोफोर, बारा बुरजा सावासै, बुरजायानो आरो मोनबा 6थासो दङ। ओमफ्राय दायो आं बेखौ दरा केक बायदि बानायनोसै आरो बानायनायनोसै दिनै। नैबे डेरि मिल्कखौ होनानै गाइखेरजों गलायनानै लानोसै, ओमफ्राय फुननानैहाय मोननैजों सिथाबनानै लानोसै आरो माबायदि जायो नायनोसै र'। गोथावआलाय जाखाबाय, आङो जाखांखाबाय आरो बिराद गोथाव जादों, सिनिफ्राबो ग्रोब नांजोबदों आरो। नैबेबायदि फुननानै लाबाय आङो लोगोफोर दायो। ओमफ्राय आङो दरा केक बानायनो नागिरदों आरो, ओमफ्राय एसेबाबोथ' जानाय बायदि मोनदों आंलाय। प्लिज अननानै खिथाहरदे लोगोफोर, जादोंबा जादों, जायाखैबा जायाखै, आं जेबो गाज्रि मोननाय नङा, बुंहरबानो जाबाय आरो। नै लोगोफोर, आंना दरा केकआ जाबाय, बानायखांबाय, लकेल दरा केक आं बानायनाय आरो आंनि आखाइजोंनो। ओमफ्राय एसेबाबो जानाय बायदि मोनदों आंलाय लोगोफोर, बिराद गोथाव जादों। जानोबा जोंनाव फै लोगोफोर, सोर सोर जानो लुगैदों, आङो बानायनानै जाहोगोन। नै लोगोफोर, जानायनो थांसै आङो। बिराद गोथाव जादों लोगोफोर। नोंसोरबो मालाबा न'आव बानायनानै जादो लोगोफोर। थेंक इउ लोगोफोर, आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय। ओमफ्राय मोजां मोनदोंबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर, ओमफ्राय लाइकबो खालामना हो।